हेल' लोगोफोर आंनि प्रिय नार्जारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय खुलुमबाय लोगोफोर आं दिनै जोबोद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ खालामनो फैदों लोगोफोर ससे खालामबाय जोबोद गरम बोथोराव खालामबाय ओरैबायदि सान्दुं गोसा नोंथांमोनहा आंनि बे प्रिय नार्जारिनि चेनेलखौ भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै हो अननानै लोगोफोर आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननि अननायावसो आंनि चेनेला गोजौआव दावखोलांगोन लोगोफोर अननानै साबस्क्राइब लाइक खालामनानै होदो बिदिब्ला नायलांदो